자, 딱국 sonno tangi kobong mani sino. Usakango marujat nukna khobor channel rogo media social media rogo je Dasharatha Memorial College o sini adjon student dibasaro ABB student hobai bujat ABB students rogo sini nijini borok tongphono bo sini dibasaro tongphono sini borok buya ajagao kubuni bosongni borok sini students ono buka keboni bokrok khatiga kebo yak rogo dukuma ka yak rogo bujabai ka an logi victim rok khorsa tongo tabu haja te baki rok khai borok baksa bujai malia exam buri malia bongni college ni जों पुलिस प्रशासन no बहुत टाइम दिखा जों 2 दिन जरते बंग नासिंका FIR बंग 2 बार जों FIR जमा खायमा परे जों आरो थांगा आरो नि OC बो साइर हरका जे जों नायनाय जों खोना नायनाय दिनि नायनाय खावनाय नायनाय मा जोंनो प्रशासन आम हायके बर फुङै दं आबुनि लगे तिनि फुङो तिनि रामचंद्र घाटनि ब्लक प्रेसिडेंट साब जुनालनि चेयरमैन रक खुवाइनि ते आइं आश्राम बारिनि चिनि तिबामो थान बरक थांगा प्रिन्सिपाल बाय कक सालै गार्जेन रक बाय कक सालै प्रिन्सिपाल ताम स्टेप ना गबं तरफ होते साइमानन बागे हाइफानो बरक कोनो फानो स्टेप ना हाया को आरो तिनि एबिनि बरक फाइ बंनो साइटम फान नक सामने अथॉरिटी ना हाबै कलेज हाबैगा नंनो साबो परमिशन दिखायनि जे एबिनि स्टूडेंट फेडरेशन साइटंना र बरकमो साइमाना नांगो जे Indian Constitution is चलु Indian Constitution Article number 19 पर 9 आइथो कोनो जागा थांनान बय केबो केबो कासुमिया कासु कांखाय उल्टा बरक से आइनो खलायनो बरक मानसि जनो जाय खाय दङ हाइपानो ओ जागा प्रशासन नि एकदम फेलियर नुजागै दंखा प्रशासन कोनो खायमिया ब खाली आशा दिबो नरक न खायनाय जों नायनाय हिने किन्तु जों स्टुडेन्ट सब ता थांगार परिमालिया जोंनि टिपासानि स्टुडेन्ट थांगारो तंगैमाया अमत तिनि फार्स्ट टाइम या एडमिशन टाइम अंगथुं गुबुननि जरावबो फ्रि मामा खायनो सलिदो दिनै जों ग्रेजुवेट डेभलपमेन्ट सानमानियावनो कारन जोंनि स्टुडेन्ट फेडारेशन दङ जों सुदु खुवाइ कलेजाव सोमिया जों त्रिपुरानि गोबां कलेज रगनो अमाहाय इन्सिडेन्ट नुगिना दङ ससियेल मिडियाव जों बंनो बहुत जरा रिखा बंनो बहुत जरा नायसिंका जों जतन जरा रिखा जोंनि एबिनि स्टुडेन्ट दङ जों सालाया कलेज सेटेल खायना नायखा এখন বড় সেটেলমেন্ট নিদিকে থাঙ্গিয়া আন বাদে जों TISF রক মিলুই খুয়াই ডিভিশনनि TISF তে आं आरो सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट बरय मानजानि दिनै प्रेस मिट खाय जों जागा डिक्लेयार खायो जे खोना जों खुवाइनि लामा बन्द खायदों खुवाइनि लामा सिम बन्द दंब्ला ओ जागा हाइवे बन्द हई दं माने पुरा आगरतलाते त्रिपुरानि कानेक्शन बन्द खायदों जों जुदि खोना फानो जुदि कालप्रिट संनो बुया हंकाय एक्शन ना हाय आंखाय जे बुजांनाय रंनो बननो जुदि खोना रमिया आंखाय ठीक আছে जों साइमानो कलेज स्टुडेन्ट वालायमानो जोंहा दा कोनो चिनि कोनो मन्तब्य गरे जों आम बागै जों कोनो इन्टारफेयर बखायो हाइपानो जों नुजाखा जे बर कलेज स्टुडेन्ट रंनो जे टिपासार रंनो बरना जों बुजांनाय बक्रा फाटिबानसे कोनो एक्शन जे ना हाजाय जे बरक इनभेस्ट बिजनेस बुजाय मालिया एटेम्प्ट टू मार्डार केस थाका थैगिजा नखरका कोनो बरकनि अनेक से इन्जुरिंका किन्तु आउटसाइड नि बरक बा जागा हाइ बुफायगा हिनि जों खोनाव जोंनि जारा स्टुडेन्ट पढनाय रगा जागा जों साइ खोनारिका आउटसाइड रंनो मारनाय जे कलेजाव पढि दंनाय बंनो पानिशमेन्ट मारिनाय बरक पुलिसनो टाइम दिखा जतनो टाइम दिमान परे बरक जतनो जे बंनि नांमानि सामनो खायमाय बागै बंनो जों टाइम निमन बिसिं टाइम पिरियड नि बिसिं बरक सामखायन बागै जों खोना खुवाइनि लामा क्लोज खाय दङ खोनानि सिमि जों लामा बन्द खाय दङ जोंनि डिमान्डआव ना दंनाय जे खायनाय दंना पानिशमेन्ट बिदि जे बंनो स्ट्रिक्ट एक्शन ना बागै जारा अ स्टेट नि गभर्नमेन्ट ओ दंनाय बरक तो साइ दङ जों जतन बागैनो दङ सबके साथ सबका विकास जों काके दिनाव हायोब्ला